COVID-19 बा कर'ना भाइरासखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल, आसामनि फाइनान्स एन्ड हेल्थ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों गांसे गोसोखां बिलाइ गथायदों आरो बे गोसोखां बिलाइनि गेजेरजों गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो भारत सरकारखौ साबायखर बावदों। मानो होनब्ला नैबे जि महामारी जि पेन्डेमिक जि माने मुलुगनाङै जि साग्लोबसारदों आरो बेखौ लानानै जि गिख्रंथाव मोनसे थासारि फैदों, दा बेखौ बे समाव आसाम सरकार आरो भारत सरकारा जायफोर प्रिभेन्टिभ मेजारखौ लानानै दिनै खामानि मावगासिनो दङ, बिनि थाखाय जों साबायखर बावदों। आरो बिनि गेजेरावनो मोनबा दाबि जों आसाम सरकारनो जोङो दैथायहरदों। गिबि दाबियानो जाबाय जे फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बरपेटानि आरो लोगोसे तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल आरो आसामाव थानाय गासै मेडिकेल कलेज आरो हस्पिटालखौ कर'ना हस्पिटाल हिसाबै बेखौ आपग्रेड खालामनांगौ। नैथियाव जोङो लिरदों जे आसाम सरकारनि हेल्थ मिनिस्टारा फोसावदों L&T माने कर'ना हस्पिटाल गायसननायनि थाखाय। दा बे जि L&T जि हस्पिटाल कर'ना पेसेन्ट ट्रिटमेन्ट खालामनायनि थाखाय बिटिआरनि जि जिल्लाफोर दङ, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, लोगोसे सनितपुर, बिश्वनाथ आरो आसामनि गासैबो जिल्ला हेडक्वार्टाराव जाहाथे L&T हस्पिटालखौ गायसनो, बिनि थाखाय जों दाबि दैखांदों। थामथियाव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय जि मडेल आरो सिभिल हस्पिटाल दङ, बे मडेल आरो सिभिल हस्पिटालनि ICU वार्डखौ आपग्रेड खालामनांगौ आरो बिनि नाम्बारखौ बारायनांगौ आरो लोगोसेयैनो एडभान्स लेब बेयाव एस्टाब्लिश खालामनांगौ जाहाथे माने कर'ना टेस्टिं खालामनो हायो आरो लोगोसेयैनो मोनफ्रोमबो जिल्लायाव क्वारेन्टाइन सेन्टार गायसननो थाखाय जोङो आसाम सरकारनिसिम दाबि दैखांदों। बिनि उनाव बेंगलुरु, चेन्नाइ, मुम्बाइ आरो कलकाता गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनाय, साख्रि मावनाय आरो बिजनेस मावनाय बिथांमोना दिनै नैबे 21 डेज लकडाउननि थाखाय गोबां जायगायाव बिसोरो सेल्टार लानानै दङ। सेल्टार हमाव बा रेलवे स्टेसनाव बिथांमोना जानाय लोंनायनिफ्राय गोबां समस्या नुजादों आरो थानो थाखायबो बिथांमोननियाव जायगा गैया। गोबां जोंनि सेंग्रा लाइमोनफ्रा गोदाव सोराव जानानै थानो गोनां जादों। दा बेखायनो जोङो आसाम सरकारखौ जोङो आपिल खालामदों जाहाथे बै मानसिफोरखौ मिनिमाम जोङो सापर्ट खालामनो हायो। बिथांमोननो जानाय लोंनायनिफ्राय लानानै बै रायजोनि जि सरकार दङ, बे सरकारजों कमिउनिकेट खालामनानै आसाम सरकारा बिथांमोननि थानाय जानाय लोंनायनिफ्राय लानानै देहायारि जोथोननि थाखाय जाहाथे बेबस्था लानो हायो, बिनि थाखाय जों आसाम सरकारनिसिम दाबि दैखांदों। दा बेखायनो दिनैनि बे जि महामारी बा गिख्रंथाव जि कर'ना भाइरासनि इनफेकसन, बिनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोंनि हादोराव आरो जोंनि रायजोआव जिहेथु जि हेल्थ फेसिलिटि, जि जोंनि हस्पिटाल, जोंनि डाक्टार, नार्स आरो हेल्थ वार्कारनि जिहेतु क्राइसिस, बेयाव साफिसियेन्ट जोंहा मेडिकेल इकुइपमेन्ट गैया, मोजां जोंनि खाथियाव हस्पिटाल गैया, जोंहा माने डक्टर आरो नार्सनि जि क्राइसिस, बे गासैखौबो नोजोराव लाखिनानै प्रिभेन्टिभ मेजारनि थाखाय फैबाय थानाय समाव भारतआव जिहेतु बिनि नाम्बारा बांगासिनो, इटालियाव, आमेरिकायाव, चाइनायाव बिनि नाम्बारा मेक्सिमाम लेभेलाव सहैबाय आरो बै देशा एडभान्स आरो डेभेलप नेसन जानानैबो मेडिकेल आरो हेल्थ सार्भिसाव बिसोरो एडभान्स जानानैबो दिनै माने सारेन्डार खालामनायनि मोनसे पर्यायाव सफैदों। दा बेखायनो प्रधान मन्त्रिया बुंदों, आसाम सरकारा बुंदों जे जोङो गावबा गावनि सेफटिखौ लाखिनांगोन, स्टे हम, न'आव थानो थाखाय खावलायदों, 1 मिटार गोजानाव जोङो गावखौ ससियेल डिस्टेन्सिं जानो थाखाय खावलायदों, गोजानाव थानो थाखाय। आरो जोंनियाव जुदि गोब्राब लोमजानाय, गुजुनाय आरो बेबायदि गगा मोननाय सिम्पटम नुजायोब्ला जोंखौ लोगो लोगो डक्टरनियाव टेस्ट खालामनो थाखाय खावलायनाय जादों। आरो लोगोसे बाहेरनिफ्राय जायफोर फैदों बै मानसिफ्रा गावखौनो सिलस्टाम्प जायफोरनियाव बुनानै हरदों, हम क्वारेन्टाइन खालामनानै थायो 15-14 दिननि थाखाय। दा बे माखासे साजेसन एडभाइजरिफोरखौ होनाय जादों, नाथाय दिनैनि समाव जोङो बेबायदि एडभाइजरिफोरखौ मानिनाय जोङो नुवाखै। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आपिल खालामो जे जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया, जोंनि फंबाय बिनानाव, जोंनि बैसोआव देरसिन बयबो जाहाथे बे गोब्राब थासारिखौ ओरैनो मिनिनानै रंजानानै बा ओरैनो जाहाथे धेमालि खालामनानै बारहोआ। बियो बयनिबो थाखाय सिरियास टाइम,
बे बयनिबो थाखाय गोब्राब थासारि आरो बुहुमनाङै जिहेतु बे साग्लोबसारबाय बिनिफ्राय रैखा मोननो थाखाय सुबुंनि जिउ बासायनो थाखाय रैखा खालामनो थाखाय जोङो बयबो गावखौ रैखा खालामनांगोन न'खरखौ रैखा खालामनांगोन नोंनि साखाथियाव थानाय सुबुंखौ रैखा खालामनांगोन गावनि हादर आरो रायजोखौ रैखा खालामनांगोन दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ नोजोराव लाखिनानै जोङो गोबांथार माखासे इनफरमेसन फैदों जेराव जोंनि मानसिफ्रा बेफोरखौ लानानै सिरियास लायाखै ज' बेरायदों गामिफ्राव माने गोबां जायगायाव जौ लोंनाय ज'यै खाना जानाय बेबायदि माखासे रिपर्टआबो सफैदों माखासे ओनसोलनिफ्राय दा बेखायनो आङो खावलायगोन जे जोङो गावखौ रैखा खालामनो थाखाय न'खरखौ रैखा खालामनो थाखाय सुबुंनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय सरकारा जायफोर एडभाइजरिखौ फोसावदों जोङो बेखौ मानिनानै सोलिनांगोन नङाब्ला जोंनि जायगायाव जिहेतु साफिसियेन्ट डक्टर नार्स हेल्थ वार्कार मेडिकेल इकुइपमेन्ट एडभान्स टेक्न'लजि जोंनियाव गैया जोंनियाव बे बेरामा साग्लोबसारनायनि उनाव जोङो रावनिबो जिउखौ रैखा खालामनो हानाय नङा बासायनो हानाय नङा आरो बियो जोंनि थाखाय बेसेबांबा गिलु बालु थासारि जागोन दा बेखायनो बे समाव जोङो गावखौ रैखा खालामनाय गुबुनखौ रैखा खालामनाय न'खरखौ रैखा खालामनाय देशनि रैखानि थाखाय खामानि मावनायानो जोंनि बयनिबो बिबान आरो बे बिबाना नों गाव मावनांगोन जों बयबो मावनांगोन बे बिबानखौ सोरबाया मावनानै होनो हाया दा बेखायनो आङो रायजो राजाखौ आपिल खालामदों जे जोङो जाहाथे गावनि बिबानखौ गाव बयबो मावफुङो आरो गावखौ रैखा खालामनो थाखाय बयबो जोथोन लायो आं बेखौनो खावलायबाय